खुलुमबाय रायजोफोर। ओ गोबां साननि उनाव लाइभ फैदोंलै। मा खालामनो दासो न'आव मोनफैदों दिनै बेसेबांबा गोबाव माने दाखालिनो फैदोंमोन खिन्थु हस्पिटालावनो दोंबाय थायो। आइया गोब्राब नालाय मा खालामनो उफाय गैया। दिनै फंबायखौ दोननानै एसे फैबाय। थ' रायजोफोर प्लिज आइनि थाखाय प्रे खालाम जाहाथे मोजां जायो। रावबो गैया माथो सासेबो गैया। गोसोफोरखौ मोजां मोनाखै एसे रायज्लायनो होननानै ओरैनो लाइभ फैदों। बहानि फंबाय? जोबोद समस्या। उफाय गैया। दुगैयाखैबो दाबो नै बिदिनो दं जेरै दं एरैनो दं। गैया माथो रावबो सासेल'। फंबाय बास बेनि थाखायनो लाइभ फैदो आइनि थाखाय एसे प्रे खालाम रायजोफोर। गोबां खैफोदाव गोलैना दं मा खालामनो उफाय गैया बास प्रेल' खालाम जाहाथे हामो। हामाखै दिनै 15 दिन जालांबाय 15 नङा हस्पिटालावनो 6 दिन 12 दिन हस्पिटालावनो 15 दिन जाबाय। दाबो हस्पिटालावनो एडमिट दं। आं दोंबाय थायोमोन दिनै दोनथ'नानै फैनाय जाबाय। फंबाय दं। थ' बास रायजोफोर बेनि थाखायनो प्रे खालाम। बाय बाय लाभ इउ।